जेफ्रुबो चेहरा न सोलायना तानायदि कारण अब ईश्वरनि सोरांजाक फिया तमुं जामुं न से सोलायना नायदि अब निजिनि सोरांजाक अ संसाराव कुनु मानै मागना मान्या सुदु आमानि हामजाक मानो कारै रां तंखे हामजाक मा दलबाया परिबार बेबाक ननो खोज खालायनाय फिया रां पैसा करै हिंखे खोज खालायनाले दुरे थाक ननो केबो सिनेवै से मानगलाक रां रिउई जत पाइमनु फिया हामजाक मानुया दूरबीन बाय जत मानिनो नाहारि मानु फिया बोखानोया कमावै थांजाक मानिनो नायटुगै कारे मनु फिया बिसास न नायटुगै मानिया हामजाक मानि बेलाय कलाय फिया ओ हामजाक मानो कलक जरा रम्बै काहाम खे तलांनासे बेलाय कुतुब खरकसा बाय ते खरकसा हामजाक लायमनो रिलेशनशिप हिंया कारण खरकसा बाय ते खरकसा कनै बोखा बुजिलाय मानो से हिनो रिलेशनशिप जरा बिनि सितने बो सलाय जागै थांगो बनो केबो नारक नामु जंफनो नारगै मानिया लाइबो केबो न कष्ट तारिदि सालजा निनिबो अमहाय जरा फायने आफ्रु नंबो बहाय केनो कष्ट अंनाय